मोख्राफोरनि राजा नामा बेलाय राजा बायदि नुबाय गोल्डेन लैंगुर मोख्रा राजा गोल्डेन लैंगुर नाथाय बोर्दोन रोंलालै ना नोंसोरो हो बोर्दोन रोंले नोंसोर गोरोंरा रायलायो दा औ रायलायो बिराद सालु बिसोरो क'क्राझारनि मानसि लोगो मोनोबा जोंनि बायदि रायलायो मा बायदि मोनखो नोंसोरलाय बे मैखुन बायदिखौ नुनानै मैखुना गोथाव बायदि मोनदोंमोन मोजां बानायखादोरा मा जिनिस नोंसोर बुजिदों दा बेखौ मा जिनिस हो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्बलि माने बाहायनो एसेम्बलि सेसनफ्रा जायो आरो बाजेट बिनिफ्राय अफिस दङ उनावहाय खामानिफ्रा बाहायनो जाजोबो नोंसोरथ' बेबायदि जागोन होननानै सानाखैमोन ना हो सानाखैमोनबो दिनैहाय फैबाय क'क्राझार फैनाया गोबावैनो दिनैसो नुलांबाय बेखौहाय फार्स्ट टाइम हाबफेराखैमोन आरो ना फार्स्ट टाइम ना मोजां मोनदों ना हेल' खुलुमबाय आंजों दङ बेंगलनि आलासिलै बेंगलनि बर'फोर बिथांनि नामानो जाहैबाय पीयूष नार्जीनारी आरो बिथांना पाबन बर' हारसा नङा पाबन कुमार बर' एक्सपार्ट नाथाय बोर्दोन रोंलालै ना नोंसोरो हो बोर्दोन रोंले नोंसोर हो गोरोंरा रायलायो दा औ रायलायो बिराद सालु बिसोरो क'क्राझारनि मानसि लोगो मोनोबा जोंनि बायदि रायलायो बेनिफ्राय गावसोरजों गावसोरबा एकदम बोर्दोन गोथां रायलायोना रा होननानै रायलायो रा सुरा एबार नोंथांमोननो देखायनोसै बोर्दोनफ्रा माबायदि रायलायो बेंगलनिया माने बोर्दोन गोथां आजिखालि बिसोरबो रायलायला सालु जाबाय ससियेल मिडियायाव नुयोना बेनि थाखायनो माने आसामनि बर'फोर लोगो मोनोबा बर'नि लोगोफोर मोनोबा माने जोंनि सुदों रायलायो आरो आजिखालि ग्लबेलाइजेसन जाबायना थांलाय फैलायनाया इजि जाबाय माने रोंलायबाय आरो गोदोबाथ' माने थांलायनाय गैया फैलायनाय गैया नालाय सुरा एकदम गोथां जाथारोमोन आरो प्रब्लेम गैला जेरोखोम जेरै अदालगुरिनाबो ना सानजारि गोथां रायलायथारोमोन गोदो नों हायबाय नामा बिदि होनलायलायनाया दा आजिखालि रायलायला स्मार्ट जाजोब्बाय बयबो माने रावफ्रा टिउनिं जाफिनबाय आरो माने गोदोथ' रावा मोनसेल'मोन नालाय गोदोथ' ग्लबेलाइजेसन गैया लामा गैया बिदिनो सोरबा हाग्राबारि सोरबा माबा जायगा दाबसे थांलायनाय फैलायनाय गैलामोन नालाय रावफ्रा बेबायदियावनो सोलायलांदों आरो माने गुबुन जालांदों आरो बेनिफ्राय गुबुन हारि जालांनायाबो बेफोरबायदियावनो जादों जेरै डिमासाफोर त्रिपुरानि गार'फोर राभाफोर सन'वालफोर मिसिंफोर जेनेबा मंगलियासोमोन नालाय जोंथ' मंगलियानिफ्राय फैनायमोन नालाय दा बेफोरबायदिनो थांलायनाय गैला फैलायनाय गैला कारेक्सन खालामलायनाय गैला आरो गोदोथ' लिरनायबो गैयामोन नालाय लिरनायबो गैया अडिअ'आवबो रेकर्डिं गैया हो अडिअ' भिजुअल गैया बेनिफ्राय लेखा थेखा गैयामोन नालाय बेफ्रावनो माने जोंनि रावफ्रा माने गोमालांदों आरो माने सोलायलांदों टिउनफ्राबो बेनिफ्राय सोदोब बाहायनायफ्राबो बेनिफ्राय बिसोर फार्स्ट टाइम फैदों दां ना बेखौ नुफेराखैमोन दां ना बड'लेण्ड सेक्रेटारिखौ नुफेराखैमोन ना फार्स्ट टाइम ना बेनि थाखायनो आं एकदम देखायनो लाबोथारबाय आं बिसोरखौ एसे देखायनोसै एसे सिङावबो थांनानै देखायनोसै माबायदि आरो गोबांथार मानसिफ्रा नुवाखै बड'लेण्डनि सेक्रेटारि हाउसखौ बियो गेटआ गोदानसो बावाखै कमप्लिट जानाया एसे मोजां साजायदों आं एसे सिङाव थांलाबायनानै देखायनोसै ओरैहाय औ Are you busy in shooting? Yeah, no problem. No, I like you. Oh, thank you. Principal Tulsibili College. Oh, which college? Tulsibili College. Tulsibili. Oh. I like your video and also. Yeah, thank you. My name is Nurul Amin Ahmed. Thank you. From Dubri, English department. Yeah. Oh, nice meeting you. Nice meeting you. All are assistant professor. Oh, good. Very happy to meet you all. Yeah. मा बायदि मोनखो नोंसोरलाय बे मैखुन बायदिखौ नुनानै मैखुना गोथाव बायदि मोनदोंमोन मोजां बानायखादोरा मा जिनिस नोंसोर बुजिदों दा बेखौ मा जिनिस बे जाहैबाय माने खुन्थिया बे बायखोन्दा नेरसोन ना बर'फोरनि डिमापुराव दंना राजा थाग्रा गोदो गोदाय दा बेबायदि खुन्थियाल'सै आरो डिमापुराव दा बेखौनो बानायनाय जादों आरो पाबन बर' ब्रादार माबायदि मोनखो एसे बोर्दोन स्टाइलनि रायलायनाय जोबोद मोजां मोनदों आरो जोबोद खुसि मोनदों ना दिनैसो फार्स्ट टाइम खामोन दा दिनै फार्स्ट टाइम बे जायगाखौ नुफैनाया जोबोद खुसि जादों आङो नुनानै गोदानखासो बावाखै बियो दा नोंथांमोननो एसे थाबायलांनानै देखायबावनोसै ने डिमापुरनि बायखोन्दा नेरसोनखौ बाहाय एसे देखायनाय जाबाय आरो डिमापुराव दाबो थांबा बेबायदि खुन्थिया बायस'नायखौ नुयो गोदोनि जोंनि राजानि थाग्रा जायगा प्यालेस
बर'नि कालचार हारिमु मोसादों नै खाम दामदों हौवा हिन्जाव मोजां नुबाय दाना बिराद साफा नुबाय स्टेन्डार्ड नुबाय आंबो फैफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम फैदों बाहाय बे कमप्लिट जानायनि उनाव सिगाङाव ओरैनो खेबसे खेबनै थांबाय आरो सिङाव नाथाय बेबायदि नङामोन दा ओरैबायदि सिस्टेमेटिक जाबाय बिराद साफा जाबाय बिबार गायबाय नै बेनिफ्राय नोंथांमोना नुनो हादों नै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्बलि माने बाहायनो एसेम्बलि सेसनफ्रा जायो आरो बाजेट बिनिफ्राय अफिस दङ उनावहाय खामानिफ्रा बाहायनो जाजोबो नोंसोरथ' बेबायदि जागोन होननानै सानाखैमोन ना हो सानाखैमोनबो दिनैहाय फैबाय क'क्राझार फैनाया गोबावैनो दिनैसो नुलांबाय बेखौहाय फार्स्ट टाइम हाबफेराखैमोन आरो ना हाबनायाव फार्स्ट टाइम हाबबाय फार्स्ट टाइम ना मोजां मोनदोंना गोसोखौ बेयो बर' हारिनि बर'निबो नोंनि आंनि प्रपार्टि नङा सासे सानैनि जों गासिबो बर' हारिनि बिटिआर बड'लेण्डनि बड'लेण्डआथ' जाथारनांगौ दाबो थोआ जोङो बेसेल'जों जेब्लाखि मानि बड'लेण्ड मोनागौ मानि थैजासिम फिरि जुजिबाय थागोन आरो ना दा नोंथांमोनहा नुबाय नै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि एसेम्बलिखौ अफिस ना बिनि उनावहाय दा सिङावथ' हाबला आरो हाबनांगौबा बिदिनो पास बायदिसिना लानांगौगोन उसुबिदा जायो मानो होनबा अफिस खामानि मावनाय बयबो दा देखायला आरो सिङाव हाबनानै जोङो दा थांफिननोसै बेनिफ्राय जोङो दा थांगोन साइ ना क'क्राझार साइ बाहाय ISPL जागोन फाइनाल मेट्स 23आव 23 मानि 23 थारिखआव बे दाननिनो प्रिपेरेसन सोलिगासिनो दङ ग्राउन्डफ्रा मारैहाय प्रिपेरेसन जादों दा नोंथांमोननो थांनानै एसे देखायनोसै बिसोरबो नुफेराखैमोन ना साइखौ नुफेराखैमोन ना खोनादोंमोन ना एसे देखायनोसै नोंसिनोबो दा बे मेन गेटनि सिगाङावहाय वाल दंना बाहाय गुबुन गुबुन हारिफोरनि कालचारखौ देखायदों हारिमुखौ नै बेयो गार' हारिनि दल बेनिफ्राय बेयो हाजं हारिनि आरो नै बेयो राजबंशीनि आरो बेयो सान्थालिनि बेयो आसामिसनि नैबे जोंनि बर' हारिनि बेनिफ्राय गार'नि कालचारेल ड्रेस बियो मारवारिफोरखौबो देखायबाय नै बेनिफ्राय हाजंनि आरो राजबंशीनि बेनिफ्राय सान्थालिनि आसामिसनि कालचार बेनिफ्राय जोंनि बर' हारिनि जोङो दा क'क्राझारनि साइ कमप्लेक्स सिङाव हाबफैबाय प्रिपेरेसना ओरैबायदि खालामगासिनो दंना नै साजायनायफ्रा लाइटिं थाइटिं ना लामायाव एसे फिल्डआव थांनानै देखायनोसै नोंथांमोननो थ' ओरै हाबलांसै सिदा मास्कट प्रिपेयार खालामगासिनो दं नै गल्डेन लेंगुर मोख्राफोरनि राजा नामा बेलाय राजा बायदि नुबाय गल्डेन लेंगुर आर्टिस्टआ सोर आरो नामा बानायग्राया ए मा नाम रादाना एसे फोरमायदो प्रस्पेरास नार्जारि ना दे मोजाङै बानायदे दंबावो ना गेटआव मानसिफ्रा बयबो बिहिरथार मिडिया थिडिया गासिबो बोरो बहाबा मेस्कट दंबावो होननायालाय बोरो बानायदों होननाया ए हौरैहाय रेडि मा दंब्रा लेपटप एडिटिं औ नै ग्राउन्डआ जोंना आदा रिपर्टार मोजां ना मोजांलै भाई मोजां खालि फरेनाव थांनाय नुसैब्रा टुरावहाय ला बबाव थाङा फैगोन दांलै बेरायबाय बिदिनो खाथि खालायाव नंगौना औ मालाबा आंखौबो लांफादो एसे जागोन दे नंगौना आंबो थांगोन आरो नोंजों थांफागोन नुबायना बेयो माने कारपेट ग्रास जाब्रबनायसो हो बे फिल्डआ रेडि नङामोन माने हाखर हालासो बलफ्रा समान खारनाय नङा नामाथाय सानसेल'सो गाबोननो नुबायना एकदम गोजौ गाहाय गाबोनसिमावथ' जेबो जानाय नङालै बियो बलफ्रा समान खारगोन ना खारा खारबेला बायबा प्रेक्टिसबो गैयाना एसे खस्थ' जागोन बाहाय गेलेनांगौआ
डाइरेक्टलि बेबायदि ग्राउन्डआव फैनानै गेलेनांगौ एसे खस्थ' जागोन खेलाया मोनावसो जागोन नालाय माने लाइटिंनि टावार बानायजोब्बाय नै बेवहाय ओरै फारसेथिं मोनथाम आरो ओरै फारसेथिंथ' मोनब्रै बा ओरैबायदि लाइटनि फेसिलिटिस बानायखाबाय मोनायाव नायनो इन्टारेस्ट जागोन नाथाय बे ग्राउन्डखौसो फसायासैलै ग्राउन्डखौ फसायासै माने ग्राउन्डआ एकदम थार्ड क्लास जाबाय आरो गोजौ गाहाय बे हाग्रा जाब्रलाबायनायसो ना नै मेचफोरा मोनसेबाव बे कमप्लिट जाबाय नै मोख्रा राजा गल्डेन लेंगुर बेयो सेकेन्ड गेट मेन गेटजों नायग्राफोरखौ सोनाय नङा नामाथाय मानो होनबा चिफ मिनिस्टार फैगोन ना बेनि थाखायनो माने सेकेन्ड गेट बानायदों नै बेहाय माने पाब्लिकफ्रा नायग्राफ्रा बेजोंसो हाबगोनदां बे गेटजों सिदा फैबानो नै बे मेस्कटखौ नुनो हागोन आरो बे गल्डेन लेंगुर जिरायग्राबो बानायबाय नै नायग्राफोरनि थाखाय दाबो कमप्लिट जाथ'वाखै माखासे साइडथिं कमप्लिट जाबाय जायफ्रा माने बे गल पस्टनि उनजों नायगोन माने बिराद गोजाननिफ्राय नायनांगोन आरो माने मोजां रोखोमै नुनाय नङा माने साइडनिफ्राय नायोबा साबसिन नुगोन जायफ्रा माने मोजाङै जिरायनानै नायनो लुगैदोंबा माने सानजा फारसेथिं जिरायनानै नायोबा माने साबसिन नुगोन आरो सानजाथिं बिथिंना कमप्लिट जाबाय नै बेबायदि जिरायनानै नायनो हागोन जिरायनानै नायनायनि थाखाय माने फेसिलिटिस खालामनानै होदों बेयो ट्रेक एन्ड फिल्ड माने स्टेन्डार्ड ट्रेक एन्ड फिल्ड 400 मिटार बेयो टार्फ आरो ना बेखौ टार्फ होनो हयथ' जानला मोनला जेनेरेल पाब्लिकफ्रा माने नुनाय नङागोनदां बाहाय गाखोनानै जायफ्रा माने स्पेसियेल इनभाइटिस बेनिफ्राय पासफोर गोनांफ्राल' नायनो हागोनदां बाहाय VIP फोरनि थाखाय गिदिर मानसिफोरनि थाखाय माबायदि मोनखो प्रिपेरेसनखौ नुनानैलाय प्रिपेरेसनथ' बरिया नायफैनो लुगैदोंना लुबैयाखै फैगोन ना नाजागोन ना जेबो जाहोनो हायासैलै नोंसोर क'क्राझाराव फैदोंमोन ना दा बे एसे चावमिनखौनो ना जानानै एसे खाथायदो आरो गोसोखौ खुसि खालामदो बेखौनो जानोसै दाब्राय लांथारसै ना बेंगलाव एसे साहा लोंखांबाय क'क्राझारनि चावमिन अमा बेदरबो जाखांबाय एबार सिबलाला लांसै खमसे खम 1.5 आवार लागोन ना ओरै दतमा जानानै गसाइगाव जानानै सिबला लांसै 12 बिसा बारबानो मोनो होनदों नामा मेन जायगाया मा ओरैनो महाकालगुरि ना दा थांनोसै बेंगलाव सहैबा भिडिअखौ बानायसिगोन जोङो गसाइगाव सफैबायलै गसाइगाव एसे ओंखारदों गसाइगाव एसे ब्रेक लादों मानि थाखाय ब्रेक लादों नोंसोर मिथिगौ ना जौ बायदों जौ मानो होनबा बेंगलाव आसामनिफ्राय दामसिन ना जौआ बिनि थाखायनो माने आसामाव फैनानै बायफैयो बेंगलनि मानसिफ्रा बेंगलनि पुलिसफ्रा ओरैबायदि फैसा आजावखायो बेंगलाव हाबनायाव ना बे ट्राकफोरनिफ्राय आरो बेबायदिनो आसामाव हाबोबा आसामनि पुलिसफ्राबो माने ट्राकफोरनिफ्राय हेभि कालेक्सन मोनफ्रोमबो ट्राकआ माने होखानांगौ आरो फैसा गखाया आखाइल' नाजावनानै थाखायो फैबायलै जोङो पिजुस नार्जिनारि ब्रादारनि न'आव गामिनि नामा मा नामलै महाकालगुरि बावबाय थायोलै फार्स्ट टाइम फैदों ना सामाकटला दाथ' हरबो जाबाय मोजाङै देखायनो हानाय नंला नै न'आ बेबायदिमोन बेनिफ्राय दाउ बेदर गोदागासिनो दं जोंना फंबाया हांसो फंबायनि बिफा बेयो फंबाय जायो ए नोंनि काजिन आरो ना बेयो बेनिफ्राय दाउ गोदानायनि बिफा जाहैदों एसे दाउ गोदानायखौ देखायनोसै फंबायखौ हांसोसो दाउ होनफ्लांदों हांसो बिदद मोनजानोसै हांसो बिदद एसे मोखां देखायनाय बाबु गोदागासिनो दङ गोथाव जानोसै बेंगलनि हांसो बेदर एवनायखौ थेंक इउ सै पिजुस ब्रादारनि वाइफ ना थेंक इउ साहा लाबाय नै गाहाथ' साहा लोङा वेस्ट बेंगलनि साहा बेनिफ्राय बिस्कुट बाबुआ जि स्पेशल संबायलै हांसो बेदर आरो मा एवदों बियो बान्दा कफि ना कफि हिन्जावफ्रानो हास्लाबा जाहैदों न'नि खामानि मावनाय दांनाया सोरबाफोर सिख्लाफ्रा नै सिनायनानै लाखादो बेंगलनि सिख्लाफोर सेंग्राया हेन्डसामथार आखा फाखा जाहैदों न'नि मावनाय दांनाय संनाय खावनाय थोरसि लथा सुनाय जि सुनाय गासिबो
जाय हिन्जावा बेजों हाबा जागोन ना जेबो खामानिखौनो मावनांनाय नङा जाहैदों नंगौना फंबाय खाफालानो जोंबाय जाहैदों वाव होनखाबाय नै माइब्रानि जौ बिदै लाबोदों नै सोमोन्दोफ्रा माने बेनि फंबायनि लोगोजों लायोबाथ' आब' जाबाय फिसालानिजों लायोबा मादै जाबाय सोमोन्दोफ्रा ओरैबा ओरै आब'बो होनजाबाय मादैबो होनजाबाय सोमोन्दोआ माने माखौ होननांगौ फिक्सां गैया आरो हांसो बेदरा नै मोनजाबाय जोंनि फंबाय संनाय बेनिफ्राय माइब्रानि जौ बिदै जाहैदों फिजुस ब्र'आथ' लोङा जाहैदों आंबो हारसिङै लोंनांगौबा बेथ' बुरजा बेसेबां बोसोरनिमोनथाय बे माइब्रा बिदैया बियो 8 माससो जाबाय 8 माससो जाबाय जाहैदों गोराथार होनबाथ' बा नै खारदै बायदि गोजा ना साहा गोजाफोर बायदि जाबाय हारसिं लोंनांसिगोन उफाय गैला बिराद गोबाव जाबायमोनलै बोसोर जाबायमोन माइब्रानि बिदै मोनलोंनाया लोंनायावथ' गुरै मोनदों दा जेनेबा गोदै आरो गुरै जेला लोंजोबगोन अब्लासो माने लासै लासै नाङोना माइब्रानिया खर'आव लासै लासैसो गाखोयो एबार बे हांसो बेदरखौ जानोसै बरिया लुबैजोबनोसैलै नायनानै हांसोजों माइब्राजों लोंनायावथ' गुरै गोदै मोनदों नाथाय लासै लासैसो गाखोयोना माइब्रानि नांनाया बिराद गाज्रि हांसो बेदरानो दाना बाबुआबो होख्लायथारदों नै संखांनानै बाबुनि संनाय हांसो बेदरजों माइब्राजों नुवाखै माइब्राया माबायदि ओरैबायदि कालारा खाबाव लानायखाय एसे बोरैबा नुदों जा गोथाव संखायो मानिनांगोन दहायनो होनखाबायना जाय हिन्जावा हाबा खालामगोन बेयो मा होनदोंमोनलाय खाफाल जोंगोन खाफाला जोंगोन जाहैदों दहायनो होनखादों मोखांखौ एसे मोजां देखायसिनै मिनिबायलै बे लाजिबाय ओंखाम मोनजासिगोनलै हांसो बेदरजों हांसो बेदर दिनै फार्स्ट टाइम बेंगलाव आलासि जाफैदोंलै फार्स्ट टाइम बड'लेण्ड टु बेंगल होननांगौ जाहैबाय टाइटेलखौबो बड'लेण्ड टु बेंगलसो दोननांसिगोन बेंगल टुर एसे बेंगलनि बर' गामिफोरखौ एसे एक्सप्लर खालामसै बेरायनोसै एबार टाइम फार्स्ट टाइम माने देखायनोसै बेरायनानै नोंथांमोननो गोबांथार बर' इउटुबारफ्रा बेंगलाव फैखांबायना एक्सप्लर खालामनानै नोंथांमोननो देखायबाय नाथाय आं हायाखैमोन दिनै फार्स्ट टाइम फैबाय जानोसै थेंक इउसै पिजुस ब्रादार जेबो नङा जासाबदो दिनै जासाबदो नङा एथ' गोथाव जाहोबाय नै हांसोजों बेनिफ्राय माइब्रानि जौ बिदैबो लोंहोबावबाय 8 दानसो जानायना बिराद फुराना जाबायमोन दा जानोसै उन्दुनोसै बेनिफ्राय दिनैथ' जेबो देखायनो हायासै मोनाबो जाबायमोन नालाय गाबोन फुङाव एसे देखायनोसै दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबनांसिगोन नङाबा बिराद गोलाव जागोन नालाय गाबोनहाय फ्रेश सानाव एसे बेरायनानै देखायनोसै नोंथांमोननो गामिखौ जोंनि गामिखौ देखायग्रोनोसै औ बेंगलनि बर'नि गामिफ्रा माबायदि आरो माबायदि न' लुनानै थायो माबायदि ड्रेस गानो माबायदि जायो आरो माबायदि रायलायो रायलायनायाथ' आलदा बोर्डोन स्टाइलाव रायलायो नाथाय बिसोर सालु जाबाय जोंनि आसामनि बर'फोर नुयोबा ना क'क्राझारनि बर'फोर नुयोबा सालु नङा जोंना नर्माल रायलायनाया जाबाय आमानिफ्राय थांबायना बियो आमा आसामनिखाय मोननै रोंगौ आरो बिसोर मोननै आसामनिबो रायलायनो रोंगौ आरो बेंगल स्टाइलावबो गावसोरजों गावसोरबा बेंगल स्टाइलाव रायलायबाय आरो बाङालिफोरजों थानानै एसे रोंबाय मिलायनो एडजास्ट खालामनो आरो खर'आबो एसे बाङालि बायदि बिसोर मोजाङानो थिगानो सालु जानांगौ होमबासो हारिया जौगागोन ना नङाबा मालाय हारिजों नाख्रेबजाबाय थायोना सालु जानांगौ स्मार्ट जानांगौ आरो दाथ' मा देखायबावनो भिडिअखौ बाहाय फोजोबबाय दे गुड नाइटसै जय बर' हारिनि गाबोन लोगो मोनबावगोन